दानथामसोनि गेजेराव बे न'आ कमप्लिट जानांगौ बिनि उनाव मोनसे प्रसेस थागोन जे बेयाव डक्टर नांगौ नार्स नांगौ बिनि मोनसे प्रसेस थागोन बेबो लुफुंनायनि उनाव जिथु सरकारा सेंसनानै हरबाय जेला बे सरकारनि अफिसियेल मोनसे रेकर्ड थाबाय लोगो लोगो बिनि उनावनो नार्स बा डक्टर हरनायनि निस्सय खामानिया जागोन आरो बेजों बे देग्लाय 2024 मायथाइनि गेजेरावनो फैगौ 6 दानसोनि गेजेरावनो बिथांमोननि बे जेंनाया निस्सय जोबगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोसे सार बे जायगायाव ओनसोलाव हान्थामेलानि फरायसालिनि जेंनाखौ माबायदि सुस्रांनो बियो जोंहा बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा दङ जेराव माने निट बेसाव स्कुलफोरखौ बानायनाय जागोन होनदों निस्सय नैबे ओनसोलाव जिथु स्कुल गैया आरो बेयाव गोबां रायजो राजाफोर फरायसाफोर दङ बेनिखायनो बे निट बेसाव निस्सय गोग्लैनानै दङ आरो इयुनाव बिटिआर सरकारा दा जेरैहाय कलेजफोरखौ निट बेस बादियै लाबाय स्कुलफोरखौ लानायनि मोनसे थांखि दङ निस्सय बे लाइमुथि ओनसोलावबो नायसनजागोन आरो बिदिजों सोलोंथाइनि जि जेंना स्कुलनि जे जेंना बे जेंनायाबो सुफुंजागोन आं मिजिं खालामो। हान्थामेलानि बेलायाव बे दालां मोनसे दङ सार बे अलरेडि हमजाखाबाय बियो वार्ल्ड बेंकनि फान्डजों बे जागोन बियो DPR बानायगासिनो दङ आं मिजिं खालामदों जे निस्सय MP इलेक्सननि सिगांनो माबा मोनसे जोङो खौरां मोनसे मोननांगौ। ओरैहाय फाथाबारियाव मोनसे बिसिनेसआव बेले बेजे जादों सार न' लुफुंनायनि बिनि खौरांखौ मोनदों ना मोनाखै मोनोब्ला मा बेबस्था लागोन सानदों? बेखौ निस्सय आङो दासिमाव मोजाङै बाथ्राखौ मोनथियाखै आरो बेखौ थांनानै नायबिजिरनानै मा जेंना जादों बेखौ सुफुंनायनि थाखाय बा जेंनाखौ रिजल्भ खालामनो थाखाय नाजानाय जागोन। मानबीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो मोजाङै नोजोर होगासिनो दङ आरो हेल्थ बिथिङावहाय सावस्रि बिथिङाव जोंनि नैबे लाइमुथि हालामा बहुद गोग्लैसोनाय बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानैनो दिनै सावस्रि बिफानावहाय दिनै मेडिकेल साब सेन्टारखौ जों बेवहाय गायसननाय जादों आरो बेफोरखौ खम समनि गेजेरावनो लुखांना होनाय जागोन। थांखिया बेनो गाहाम देहा थायोब्लासो जोङो बड'फा UN ब्रह्म बिथांनि जा साननाय गेरेमसा हारि दानायनि मिजिं बे मिजिंखौ जों जाफुंहोनो हागोन। ओंखायनो सोलोंथाइ सावस्रि बिफान गाहाम देहा बेखौ जोङो नोजोर बोनानैनो जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दङ। ओंखायनो इडुकेसनखौ जों बांसिन गुरुत्त होदों आरो इडुकेसनजों लोगोसे सावस्रि बिफाना जोंना पेरेलेलि थांगासिनो दङ। आसा खालामदों जोंनि मावनाय दांनायजों रायजो राजाफ्रा जेब्लायबो हेफाजाब थागोन बा रायजो राजाफोरनि आशीर्बादा थागोन। जों रायजो राजाफ्रा जि आशीर्बाद होदों बे आशीर्बादखौ मावफुंनायनि थाखाय जों जेब्लायबो सांग्रां। जेंनाया बेनो लाइमुथि हालामावहाय दिनैनि दिनाव भेन्सार स्कुल गायसननायनि खुनु जोंहा माबा गैला हाबाफारि गैया। भेन्सार स्कुल गायसननानै सोरबा सासे बा सानै मास्टारनि जिउखौ जों बरबाद खालामनो नागिराखै। ओंखायनो निट बेसिसाव जेराव एकर्डनि दफा बायदि जोङो स्कुल गायसननायनि बाथ्रा होन्दों गतिके बेखौ जोङो गुरुत्त होगासिनो दङ। प्लास दिनै बे हालामावहाय जोंनि एडनि गेजेरजों बिथांमोना NGO हिसाबै जा खामानिखौ मावगासिनो दङ बेखौ जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फुलि सापर्ट दङ। जों बिथांमोनजों सावरायबायबो थायो बिथांमोननि मेनेजिं डाइरेक्टरजों जों फ्राय कन्टेक्टआव थाबाय थायो। गतिके निट बेसिसाव जों गायसननो हाया जानसिमलागै बिथांमोना जेराव इडुकेसनखौ डेभेलप खालामगासिनो दंखायो जोंनि मरेल सापर्टआ जेब्लायबो दं। दायो बावैसो बिबुंथि लाखिदों जे नैबे ओनसोलनि जिथुनाखि हाखौ फाननानै माखासे डेफिनेटलि फरेस्टनि हाखौ बे ओनसोलनि नङा जेरावबो फाननो मोनखाया खिन्थु बे हालामनि हाखौ दासो जोङो प्रसेस खालामगासिनो दङ होनायनि बेनि सिगांनो 2 लाख 2.5 लाख थाखानि फानगासिनो दङ। गतिके फाननो हाया बे हाखौ जोङो फरेस्टआ सेनो थांफिनगासिनो दङ। सेनानै जोंहा कमिउनिटि लेन्डनि गोनांथि दङ। स्कुल लुनांगौ हस्पिटाल लुनांगौ बायदिसिना हाट बाजार खालामनायनि खोथा थायो। डेभेलप खालामनोबा जोंनो हानि गोनांथि दङ। जाय दादागिरि खालामनानै हा फानदों बे हाखौ जोङो सेफिनजोबनो नागिरदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ आं अलरेडि आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय अर्डार होखानाय जाबाय। बिथांमोना गनायनाय जों आइ डन्ट केयार बिथांमोना हा दानदों हाग्रा बेखौ फानदों आरो गुबुन हाग्रा सिफायदों। सोरनिबा दादागिरिखौ जों सहायनो हाया आरो रावबो दादागिरिखौ जोंनि सरकारा मानिया। वाइल्ड लाइफ सेन्सुरि बड'फा UN ब्रह्म वाइल्ड लाइफ सेन्सुरिखौ बावैसोनो बड'फानि जोनोम सान नङाबा बिथांनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो नैबे बे हालामखौ लाइमुथिनि साहारि जा हाग्रा ओनसोल प्राय 100 स्कुवेर किल'मिटार बेखौ जोङो वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायनो थांगासिनो दङ। रिपुआ मोननै पार्ट दङ। बेनिनो मोनसेखौ जोङो मा होनो जोहोलाव
जोंनि सिखना जोहोलाव सिखनानि मुङाव सिखना जोहोलावनि मुङाव सिखनाजार हाग्रा हिसाबै बा सिखनाजार नेसनेल पार्क हिसाबै जों डिक्लेयार होनो थांगोन खोब खम समनि गेजेराव।